long live, long live, long live. Agrama Mohindra Zindabad, Zindabad, Zindabad. Agrama Mohindra Zindabad, Zindabad, Zindabad. APF long live, Long live, long live. APF long live, Long live, long live. এইবার সরকার কার, এইবার সরকার কার। गोबां नोंथांमोननि हानजायाव जयनिं जाफैबाय बिथांमोना साबेसे जयनिं जाखो आरो मा दोलोनिफ्राय जाखो? दिनैसिम दिनैनि आगोलावबो जादों दिनै सा 39 जादों आरो गोबां फैबावनांगौ दङमोन गायनाय फुनायखाय बिथांमोना फैनो हायाखै बांसिनानो बिथांमोना थांनाय बाराव इउपिपिएलआवनो भट होदोंमोन होननानै बिथांमोना बुंदों दा देग्लाय जोंनि बिपिएफ हानजायावनो फैनानै जोंनि मानावगिरि हाग्रामा महिलारिनि जि आदर्श बेखौ मोजां मोननानै बिथांमोना फिन दिनै बिपिएफआवनो जगदान जाफिनबाय आरो बिपिएफखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोना हाबा मावसिगोन जिहेतु माखासे सरसा जादों जिहेतु कख्लाबारि बियाबाव नोंथांखौ बिजाथि होगोन होननानै मा बुङो आङो एप्लिकेन्ट आं दरखास्त होदों आङो दलाव दलनि जासे मावथि हिसाबै दा उनावहाय होनाय होयिया जा हाइकमान्डनि दङ आरो जोंहा मोनसे हाई लेभेल स्क्रिनिं कमिटि दं बिथांमोननि बिबेचनानि दारै मोननाय मोनिया हाइकमान्डनि जुदि मोनोब्लाथाय माबायदि थासारियाव जागोन ना फोरमायगोन जिहेतु नोंथांनि देरहानाय थासारिया देरहानायाथ' दा दिनै जोंनि बर'फ्रा बे इउपिपिएल दलाव जिबायदि फोथायनानै सोलायनांगौनि बाथ्राजों सोलायदोंमोन दिनै बे 5 बोसोर जालांबाय दा जौगानायखौ नुवाखै जिखिनि खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा 75,000 रां होनायनि खोथा जेनेबा सेन्ट्रेल इउनिभारसिटि बायदि बायदि दा बेखौ रायजोफ्रा नुना मोनाखै आरो न'खरफ्रोमबो साख्रि होनायाथ' नंखाय जाहैबाय दा बेफोरखौ बुजि मोननानै दिनै रायजो राजाया प्रमद बर'नि जिखिनि बुंनाय बाथ्राफोर बियो गासैबो नंखाय होननानै दिनै रायजो राजाया फोथायदों दा ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथांनि जिखिनि बुंनाय खिनि खोथा होनाय बेफोरखौ फोथायनानै दिनै रायजो राजाया बिपिएफआव जगदान जादों नाथाय एमसिएलए मन्टु बर' बिथाङा पिसिडिआरनि समावबो अनिप बसुमतारीखौ बिपिएफ दलाया फेजेननो ना बेथ' बुंगोन गाव जेनेबा दा सासनाव दं जेला बिथाङा रायजो राजानि गेजेराव हाबनो हायाखै जों मिथिगौ नाथाय किसुमान मोनसे मोननै बिथांखि नाजावदों बेफोरखौ लानानै रायजोनि गेजेराव हाबनो नाजादों दा जों जे बिपिएफ दला थांनाय 15 बोसोराव जिखिनि हाबा मावदों दा बे मावनायनि उनाव दा रायजोफ्रा गोदानै हाबा मावनाय नुवाखै दा जोंनि कख्लाबारियावनो आं प्रश्न खालामगोन जे कख्लाबारि सेन्ट्रेल स्टेट फार्माव 2020 मायथाइयाव एग्रिकालचारनि मोनसे कलेज बेवहाय मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जा प्रमद बर' उरखावग्रा ब्रह्म आरो एमपि बिथांमोना ज' थानानै बेवहाय बे माने एग्रिकालचार कलेजखौ गायसनदोंमोन नाथाय बिनि दिनैसिम महरा गैया दा बेफोर जाबाय बे सरकारनि मावनो हायैया बिनो बयनिख्रुइ देरसिन जोंनि ओनसोलाव बियो थगायनाय जादों थगायनाय बे एखेबारे रायजो राजाखौ थगायनाय जादों दलखौ थगायनाय जादों ओनसोलखौ थगायनाय जादों दा बेनि थाखायनो रायजो राजाया देखा देखि बे दलखौ फोथायनो हायाखै दा बेनि बादैबो गोबां दंबावो जों बुंजोबा दा जों समाव लासै लासै बुंबाय थागोन जिहेतु नोंथांमोना बिपिएफ सरकाराव फैफिननो हागोन होनना फोथायनाय दं एकदम दिनैनि दिनाव भट जायोब्ला दिनैनो सरकार जागोन बे जोंहा फोथायनाय दङ रायजोनि माबायदि जौगानाय खामानि मावगोन रायजोआ जोंहा जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जोंहा मोनसे आलोचना जादों जों दलाव मोनसे डिसिसन जाबाय जे सरकारा फैयोब्ला जोङो बिटिसि ओनसोलखौ सर्बप्रथम जोंहा हानि जों सार्भे जागोन जोङो जाय जेराव थायाथों 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जिखिनि जाति जनगोष्ठीया बे बिटिसि ओनसोलाव दङमोन बिसोरो नागरिक जोंनि आरो बिसोर जेराव जेरै दं बे सार्भेनि गेजेरजों बिथांमोननि हा पाट्टा होनायनि बेबस्थाखौ जों प्रथम खालामगोन जिहेतु 17 बोसोराव मावनो हायै खामानिखौ बिथांमोना 4 बोसोराव मावबाय होनना बुंदों बहा मावदों बिपिएफआ माखासे लुन थुन थगायदों होनना बुंदों मा बुंनाया आरे बहा 4 बोसोराव माखौ मावखो जों नुवाखै जों दिनै थांनाय 15 बोसोराव बे खालदिया दिनै खालदिया जिङाव जोङो बे मेलखौ खालामदों बे खालदिया दैमानि सायाव गंसेबो पाका लामा गैया आरो गंसेबो आरसिसि ब्रिज गैयामोन बेयाव आथिखालाव नावफुटानिफ्राय नावसालिसिम 7टा जोङो पाका दलं जों बानायदों आरो जों एमएलए जानायनि आगोलाव 2006 मायथाइनि आगोलाव जोंनि सापागुरि समस्ति बा कख्लाबारि ओनसोलाव कुनु दोंसे लामा पाका लामा गैयामोन दा थांनाय जों 15 बोसोराव जों बेखौ मावजोब्बाय दा बेजोंनो बिथांमोना थाबायनानै साइरेन दामै दामै दिनै जेबो मावाखै होनबाथ' जायाना
मेगना खाथेनानै थाबायदों नामा बिथांमोना हा दा गतिके जोङो बे सरकारा फैनाय लोगो लोगोनो एन्टायार मोनबा जिल्लानि बिटिसि ओनसोलखौ हानि सार्भे खालामगोन आरो जाय जेरावखि जिखुनु जाति जनगोष्ठियानो जायाथों बिथांमोननि हा पाट्टा होगोन आरो सेंग्रा सिख्लाफोरा दिनैसिम जायफोरा BA MA पास खालामनानै दं साख्रि बाख्रि मोनाखै बेखार जाना दं दा बिथांमोननि संस्थापननि थाखाय बोसोराव 100 कोटि धार्य खालामगोन बेनिफ्राय जोंनि अमेन आइजोफोरखौ जोङो बिथांमोनखौ साबलम्बी खालामनो थाखाय बोसोराव 40 कोटि 40 कोटि ताका जोङो धार्य खालामनायनि बेबस्था खालामदों बेनि उनाव जायफोरा साख्रि मोनाखै लेखा गोरों नङैबो दं माखासे बेखार जायफोरा फिसा फिसौ खामानि मावो पाक्का इथा गाथिनि बायदिसिना हाबा मावो बिथांमोननि मिस्ट्रि बायदिसिना बिथांमोननि थाखायबो बोसोराव 50 कोटि ताका धार्य खालामगोन बेनि अनगायैबो जे दिनै सुपार 50नि खोथा बुंदों सुपार 50 होनायनि आगोलावबो जोंनि BPF दला बोसोराव सा 25 जायफोरा APSC UPSCनि प्रिलिम पास जायोमोन बिथांमोननो जोङो 2 लाख ताकानि जोङो चेक होयोमोन दा बेफोरखौ जों बुङाखै दिनै बुंनांगोन जोंनि मावनायफोरखौ दा बेखायनो जायफोरा बिदि APSC UPSC पास खालामनायनि थाखाय बा फरायनायनि थाखाय कोचिं लागोन बे कोचिं सेन्टारखौबो जोंनि दला दिनैनि दिनाव सानदों जे मोनफ्रोमबो जिल्लायाव गंफा गंफा कोचिं सेन्टार खालामनानै बे APSC UPSCनि कोचिंखौ होगोन आरो साख्रि मोननायनि थाखाय जिखिनि कोचिं नांगौ बेखौ जिल्लायावनो होगोन गुबुनाव थांनो दरकार गैया जाय स्टेन्ड खालामगोन जायफोरा स्टेन्ड खालामगोन दिनैनि दिनाव आरो मोनफ्रोमबो भाषानि सायाव जेनेबा बर' रावाव असमिया रावाव जायफोरा बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोनगोन बेबायदि फरायसाफोरनि थाखाय 5 लाख अनसुंथाइ होनायनि जोङो प्रस्ताब लाखिदों